सानो मानसिमालाय आलासि गोजा जेरैथिंबो आरो एसे भिरावलाय माने फनाथ' बेफोरबायदियाव खोनानो नागिरखायाना खिजानि साइलेन्टआवसो दंदां नङाबाथ' मानो हमा जागौमोन मेहेराबो हाथरखियाबो माबा मोनसे प्रग्राम दंखाय मालाय बेस्थ' खोमा आलासिफोरजों जों सोरनाव सोंबावगोन दे दा ओमफ्राय खानाय गोमोखौसो लोगो मोनदो बेनावथ' सोंनोबो हानाय नङा आरो दिनै जेबो नांलायनो जेबो माबा बेबायदि जेबो बुंनो गोसोबो गैया आं बेहायसो दसे जिरायथ'नोसै नामा दसे थानानै ओरैथिंजों नागिरहैनोसै आं मा जाबावगोन दे फैसायाथ' नांथारगौमोन मेहेरनाव रिकुवेस्ट खालामनानैबाबो लांथारनांगोन आं नाय सना बेफोर हुदाया थिग नंखाथारालै आंबो बिदि खालामनो गोसो गैयामोन सान आंथ' बुंनोसो गोसो जादों जि जानो गोसो जा नोङो रागा जोंबा बेबायदि सिख्लाखौनो सैथारालै आङो हा सान नों माबा होनदों सानदों आरोना आङो जुदि आं माने नों माबा मोनसे जायोब्ला नोंनि आइ आफा माने आंखोल आन्टियाबो बेसेबां दुखु मोनगोन सना नङा होमबा बेफोरखौबो एसे साननो नांगौब्रा माने गावनिल' सानबा जायाना बिमा बिफाखौबो एसे साननो नांगौ अब्ला नोंलाय मानोथो बुजिया आंनि गोसोखौ मानो नों गुबुनजों बेबायदि गोसोआ मिलायखो आंजों मानो नंला जाबायसैलै सना माने सिखारदो दे अह थैयाबो ओंखारजोब्बायना नै ओमफ्राय आंखौ जि आलौबाय आखियाबो हामदों साला हा नङा माने आयै अन्थाव बाथावनो मानोथो बिदि खालामनांगौ मानोथो बेफोरथ' जेबो नंबा सानसोरां नों जुदि आंजों थायाब्लाना आं बे बुहुमखौनो नागारखासिगोन मानो होनब्ला नोंनो आंनि जिउसै नोंखौनो आं गासैबो मानिजोबखाबाय आंनियावसै होननानै नै दारमासिं नोंनिखाय आङो दे होमबा ना सना जाखिनि बाथ्रा रायलायनांगौ दङ उनाव रायलायनोसै नामा मानो नों थांनो नागिरदों औ माने आइनोबो खिन्थाबोआखैथ' नङाबा खम दुखु मोनगोन ना बियो अब्ला नों खिन्थाहरदो जे नों आंजों दंफैयो होननानै खिन्थागोन नाथाय दिनै खिन्थाब्ला हरखाबनो दावराव दावसि जालायगोन ना नों बुजिबायना बेखायनो ना माने दिनै थांथ'नोसै आङो मालाबा नेक्स्ट टाइमाव मोजां बुजायनोसै आइखौबो दे औ दे होमबालाय ओमफ्राय सान नों आंजों रायलायबाय थाखासिगोन ना माने सिगांनि बायदि ब्लक खालामनानैथ' लाला ओहो मानोथो खालामबावनो आंलाय खालामा दे नैबाव दसे जिरायनानै थाथ'दो दे रेस्ट लादो ओमफ्राय प्लिज बेफोरबायदि गोसोखांनांला दे आरोथ' न'आवबो डाइरेक्ट खिथाब्ला एसे उसुबिदा जागोन नालाय नों गाज्रि मोननांला माने आं थांसै आरोना दा जागोन दे दे ओमफ्राय नों बिदिथ' खालामला होनना बुंलाय ओहो खालामला दे नाथाय आंनि मोनसे फिसा सर्त दं थांनायनि सिगां सान आंथ' ओरैनोबाबो आंजों फैनानै थांखाला नालाय दिनै साहा कापसे लोंलांदो नङाबा कफि न' सना आं लोंथ'नो हानाय नंला दे आं थांनांसिगोन आं बेफोरबायदिबा मोजां मोननाय नङा सानस्रां जोबोद दुखु मोनबाय थागोन आङो आरो आंनो मिथिया दा आंनि गोसोआनो मानिबा फाग्लि जाखांनानै आं मा खालामनानै लाफ्लांगोन सानथ' मा बुंदों कफिखौल' कापसे लोंलांदो जेबो गिदिर बाथ्रा नङाना ओमफ्राय नों न'आव थांनाया ना मानो हासिगोन दे आं थांग्रोनोसैलै सना मालाबा लोंफैनोसै दे नङा सान नङाब्ला आं जोबोद गाज्रि मोनगोन आरो आं सानगोन जे नों आंखौ ओरैनोसो बुंफ्लादों बायदिसिना बेबायदि जेबो नङा बुंखाबायना ओंखारलांनोल' हाथोंसै नंबायमोनलै आङो मासि अख्रा दे जागोन दे नों बाहेरायाव दानो थांनो हाखानायबो नङा आं लक खालामनानै दोनबाय मा होनखो नोङो नों दरजाखौ लक खालामनानै दोनबाय बाहेरानि दरखौ लक खालामदों औ सान नों बास कफि लोंलांदो ओमफ्राय आं दरजाखौ खेवना हैनोसै नों न'आव थांदो दे ओमफ्राय आंखौ खारगोन ना मागोन सानखो बेबायदि खालामनो जियानो जा बाखिथ' रायलायखाबायना थाथ' साला बबेयाव फैनांगौ बबेयाव फैफ्रांखोब्रा आंलाय ब्रेन शट फाग्लि बायदि हिनजावखौ लोगो मोनफ्रांबायब्रा रागाफ्रासो मा मोनथारबाय आं फैयाबाबो जागौमोनलै एसेबां अख्रा एसेबां गाज्रि नालै थेवबो आंखौ एकदम फासायनो नागिरगासिनो बियो जानला मानला मालायनि दायाव पुलिस केस जानो गोसो गैयालै आङो
थेवबो सिगांनि खोथाफोरजोंनो आंखौ ओरैबायदि फासायनो नागिरदों आरोना बियो जाफुङा मोनथिबायना ओंखारलांसै आङो र' बेसेबांबो फन हरदोंमोन थुनथुलिया ओमफ्राय बेस्रा जै बिनिफ्राय थांबायना ओमफ्राय डाइरेक्ट नोंसिनाव थांगोनलै आङो र' नाथाय फनाबोथ' गैलाना नङाबाथ' फन हरगौमोन आङो मानोबा इसेबां हरामोन बेबो ना माबासो प्रब्लेम जादों नामा नङाबाथ' एथ' बिदि हरामोन ना माला ओंखारनो मोनबावगोनब्रा आं फैफ्रांनायानो थिग जायासैलै आंनिनो गोरोन्थि जाबाय बिहामजो मामे औ आफा बानायनायाथ' बेसेबा गिदिर बानायबायलै बिसोरो नाथाय अब्लाबो माबा मोनसे खमि मोनदोंलै आङो ना मा होनो बिहामजो मामे आंबो बिदिनो मोनदों आफा माने हजों जोंनि न'निया माखासेयाबो बेयाव दंनायमोनबा गैयालै मामि फैया बिसोरो माथो खालामबावनो आफा अब्ला जेबो नंला दा आरो बिसोर फैयोब्लाबो दावराव दावसिया बारा जायोना बेखायनो बोरैबाबा फैयैयाबो मोजांलै नंनायाथ' नंगौ आइजों आइ सोलायलायानोबा माथो होनबावनोब्रा बिहामजो मामे मालाय हनै मानिलायानोबा उफाय गैया औ आफा बिदिनोसै आरो ओमफ्राय हेपि ना मामे माने पार्टिखौबो एसे इन्जय खालामदोंना औ आफा आरोथ' आफा माने आंहा बेफोरबायदि गिदिर पार्टिफ्राव फैनायनि हुदाबो गैयाना जेबो नङा दे गोबावजों खनसेयावलाय इन्जयसो खालामनांगौलै थेवबो आंनि जुरिया थानायमोनब्ला एसे खोथायानो आलदा जागौमोन ना मिसिउलै जुरि दाथ' आंबो फैनोथ' गोसो गैयामोन नाथाय फैबाय दे आबा मेरनि थाखाय नङाब्लाथ' आरो गाज्रि मोनलायगोन आंबो बेखौनो साननानै फैखादों आफा नङाब्ला आंबो हजोंनो बेसेबा हेपियै दंखायोमोन माने बेफोरबायदि गिदिर पार्टिफोर सेलेब्रेसन खालामाबाबो जाखागौमोन जेबो नंला दे बिहामजो मामे आरे वाह बिहावजों ओमफ्राय बिहामजोजों माथो रायलायगासिनो हो आफा जोंहा आफाजों एसे बाथ्रा रायलायबाय आरो इस ओमफ्राय दाना आं फैनायखाय खिन्थाला आरो आंनो है आबा बेबायदि नङा दे जोंबा मा रायलायानो आफा खिजानि जोंथ' नोंखौबो रायखुमानो हागौ ना जादों बायदि मोनथाराखै बे अबाव आंखौ रायखुमानो धुत हामारा बेबि आलासि गोनाङावनो आंखौ बेबायदि रायखुमानो ना बादे आरो धुत सोरनि बार्डे मानि बार्डे माबायदि बार्डे फैद' ओमफ्राय आंनि लोगोफ्रा लेंहरदों बाजैजों रायलायनो ओमफ्राय एसे सेल्फिबो लानो ना माने फटक लानो नोंजों नाथाय दायो लाब्लाबो जागोनदां नङा नङा दानो थांथारनांगोन नोङोथ' दायोबालाय बिसोर थांसिगोनसो ना फैरा जेबो लाजिनाङाना आंनि लोगोफोरसो औ थांनो बिहामजो जेबो नङा बिराद लाजियो खोमालै आफा नोंनि नोंहामजोआ मा होनबावनो दे बेबायदिखौ न'नि मानसिखौबो लाजियो आंनि लोगोखौबो लाजियो फै बेबि थ' आंनि लोगोफोरा नायनो आयु दानो ओमफ्रायो औ दानो भिडिअ खालामनो सोरबा फटक लानो फै मामबेरे बिदि नङा मेहे खोनासंलाय माबा फन खालामनांगौमोननो नोङो फनखौ दायो खालामबाय थागोन रा जायखिजाया माने आं दा बेस्थ'नाथ' नङा मोनसे अर्जेन्ट कल खालामनांगौमोननो आलासि दंलै बेबि आं दा माबोरै दायो खालामगोन दे आं जायनोखि खालामनांगौ मानो नङाबा आलासिफोरा हामा मोनगोना बैयाव नेगासिनो फै आरे नाथाय खोनासंना माबा औ थुनजुलियासो बेथ' फैबा मोजांमोन ओमफ्राय दा थग्रोलाय बेबि नोंसोरखौ हेपि नुयोब्लानो आंनि गोसोआबो हेपि मोनफायोना आबा आरो बिफा नोंहालाय मानिथो इसेबां खुसि बे नुवाखै नोङो मेहेराबाया बेसेबां हेपि जादों हेपि जादों ना गावनि जिउखौसो धंस खालामना हाखराव माबानानै लादों उनावसो मिन्थिगोन र' डेटा सनाया जोंना मालायनि संसार गोदानाव हाबनायखौ नोंहालाय मानो बेबायदि डाइरेक्टनो साव होनाय बायदि होनांगौलै मालायनि खुसिखौ नायनो हायि बेबायदि नोजोर लागायग्रा मा हुदालै नोंना बेबो गावनि असे फिसालाखौनो फिसालाया आंनि जानो हागौ नाथाय बे चाप्रि द'टकेनि हिनजावखौ आं आंनि बिहामजो गनायना लानो हाया थोद मानसि गोनां मानि जानला माला बुंग्रालै बियो ओमफ्राय नोंहाथ' मोजां मोनथारो होनदों नामा बिहामजोखौ माबायदियाव बेखौ बिहामजो गनायनानै लानांगौबा आंनो बेलथायसिगोन बायदि मोनबाय आं हामालै माया जानला माला बेबायदि बुंबाय थानो गावनिनो मोजांबाबो गाज्रिबाबो बिहामजोथ' जाबायना आंलाय मा मिन्थिगौसै सिगां ओमफ्रायथ' मिन्थिबायना बिफा आं नोंनो माबा मोनसे गिफ्ट अर्डार खालामदोंमोन दा थांनायाव लांफाबानो जाबाय हजों न'आव थांबा मोनाबाबो जायो दे लानांगोन मानो लाया सोरबाखि नोङो बे जुलि होनायखौल' नांगौ जानोसै आं होनाया जेबो बेसेन गैया नोंजों उल्था बुंनानै जेबो लाबबो गैयाना थै
नोंसोरो इन्जय खालाम बेसेबां इन्जय खालामो बयबो रंजा सानसेबाबो आंनि हाबाया बे हाथरखिजों थाखानाय नङा नायबाय था मोनसे खामानि दङ आंना र' बेखौ मावहैग्रोनि सोरनावबा सोंनांसिगोन आं र' जायखिया सोरबा सासे खिन्थागोन ना मिराबो बिथिं दङ माबे लोगो हमनानै हस्पिटालावबोथ' थांफिननांगौ ना Sorry, madam. Oh no आंनि गस्लासो नांजोब्बाय माथो I'm really sorry, madam. नोंथाङा बैथिं थांनानै माबा हैनो हागोन दै दङ बेयाव really sorry, madam. बै खाथियावनो दैया औ जागोन दे जेबो नङा इट्स अके जेबो साना आङो ओमफ्राय नों मिन्थिगौ ना मेहेरखौ बहा लोगो मोनगोन आङो बे पार्टियाव बबेथिंजाय दं बियो मेडामा मेहेर सारनि लोगो नामा औ बिदिनो होनजाबाय बबेहाय दङ बियो मेहेर सारखौथ' नों बैथिंसो लोगो मोनगोन दे जागोन होनबा र' ओमफ्राय बेखौ एसे माने दैया बैनो हरनायानो ना औ बैनो ड्रेसावसो गोग्लैना होनांगौ ना बेथ' खारगोन ना खारलाथाय दिनैथ' मोजां फट' खेबखाबाय आं बे अंकोलनाव एथ' बुरजा फैसा आंनि भिडिअ खालामनायखौसो गाज्रि खालामजोबनोसै आं बिथिंजाय खेबहरदोंमोन बे फैसाया थांबाय बिनि बेगाव दाबो थाङालै बियो मालाय भिडिअ खालामनायखौ दायो मामिनो खिन्थानोसै आङो आंहाथ' दिनै जि बुरजा फट'बो भिडिअबो खेबखाबाय बाबु दा मा खालामबाय थाखो फैदो थांसै दासो जाबाय र' ओमफ्राय एबार थांसै आं बे आब'नि बेगावथ' जा बुरजा फैसा सोदों दहाय सासे आंकोला फैदो एसे थांनोसै ओमफ्राय ना आंना मामे जा बुरजा फट' भिडिअबो खेबबाय नों नायदे जागोन दे न'आव थांना नायनोसै बैथिं दं होनदोंना बिथिं थांसै आं रथ' माया रथ' आरो बेसो फैलायबावबाय आंथ' मेहेरजोंसो खामानि दंमोन बेजों एसेबो नांनो गोसो गैथ'वामोन आं बहा थांनो नागिरदों नों मा बहानिफ्राय बहा थांनो ओंखारनो नागिरदों बुंनो थाङोब्लाथ' नों आंनि जेबोआनो जाया औ आन्टी आं एसे खामानियावसो फैदोंमोन बेयाव नाथ' हाबा मेहे नाथ' आंनि ना जोंनि जेबो जाया नोङो अब्ला आन्टी आं मेहेरखौ लोगो हमफैखादों ओमफ्रायथ' नाय आन्टी आं नोंजों बेयाव जेबो नांथ'नो गोसो गैया दिनै नों आंखौ मा बुंनो गोसो उनाव बुंबानो जाबाय दे नेक्स्ट टाइमाव दिनै नङा आन्टी प्लिज नाथाय नों जोंनाव बेबायदि लिंहरलासे फैनायनि जाहोना मा हाबाया लिंहरबाबोथ' बेथ' आंनो खिन्थागौमोन आन्टी मेहेरा बहा दङ आं बेजोंसो अर्जेन्ट खामानि दङ प्लिज आंनो खिन्थादो जोंनि बे प्रग्रामाव नों सिखावथ' खावनो फैयाखैना हो मा सिखाव खावनो औ नोंसोर बायदिखौ मिन्थिखायो आं मिन्थिखायो नोंथ' माबा मोनसे सिखावसो खावनो फैखाथारदोंबा खावबायानो दां आंनि बेगाव जेबोआनो गैया आं सिखाव खावनो फैयाखै नोंसिनाव ओंखायथार बियो नों बायदिखौ मोजां मिन्थिखायो नों सोर बायदिखौ मिन्थिबाय आंनि बेगाव जेबोआनो गैया आं बेयाव मेहेरखौसो लोगो हमफैदों आं नोंसिनि न'आवबो हाबाखैथ' दाबो हाबाखै सान्स लानानै नोंसोर एकदम खिरखिथिंजाय वालथिंजायल' गाखोनो हायो मिन्थिदो ओरैबा ओरै एकदम गोरोंथार नोंसोर बायदिया आंनिनो न'आव फैनानै लिंहरालासे फैनायनि जाहोनखौथ' माने नोंथ' सिखाव खावनोसो फैखाथारदोंदां ना नङा आन्टी आंखौ बेबायदि दा बुंनाय जानला मोनलानो आं नोंसिनि न'आव जेबो सिखाव खावनो फैयाखै बुंबायना बेखौथ' दा मोनथिगोन र' नायबानो जाबाय नों आंनि बेगाव जेबोआनो गैया 100ल'सो दंमोन फैसाया आं माबा अट' भाराजों फैनाय ओरैनो हगारजाया नोंसोर बायदिखौ नोंसिनाव एसे बुरजा आलासि फैदों नों आंखौल' बिदि होननो मोनबाय आंखौसो बाव सिखाव हमफैनो नोङो भरोसा मा थिग नायखानांगोन ना हाबनायनि सिगांबा नोंथ' आरो न' सिङावनो हाबबोखाबायना आं लायाखै बुंबायना जायखौ लिंहर आं मेहेरजोंसो लोगो हमफैदों बेजों रायलायनो मा खामानियाव र' नायग्रोनो नोंखौ नायबानो जाबाय बेखौ खेवना नायबाबो जेबो ओंखारखाया बे राङा आया आंनि बेगाव बबेनिफ्राय एसे बुरजा फैसा ओंखारखो
सल'सो दं बहानिफ्राय एसे फैसा ओंखारखो हो I don't know आं जेबो मोनथिया आन्टी आंनावथ' गैमारामोन नंगौ सयथि सैथो बुंगोथ' नङाबा नोंनिनो मोजां जानाय नङा प्रमिस आन्टी आइनि जुमै आं बे फैसाखौ मोनथिया आं नोंसिनिफ्राय जेबो लायाखै नों आंखौ अननानै बेबायदि इल्जाम दालागाय ओरैनो आंनि जिउआव अलरेडि प्रब्लेम जानानै दंखायो आच्छा नोंखौथ' फैसासो मोनथिसिगोन एबार हा आन्टी प्लिज आं जेबो खालामाखै नोंनि आफा आयै नाय सिखाव फैदों जोंनाव सिखाव मा आन्टी आं जेबो सिखाव खावाखैलै नोंसिनाव जेबो लायाखै आं नोंखौ पुलिसासो मोनथिसिगोन आरो बे फैसाथ' जोंहानिनो जाखानांगौ र' नङा नों आंखौ फासायनो हाया आन्टी आंहा जोबोद आर्जेन्ट दङ आंहा हस्पिटालाव थांनांगौ बाहाना र' मोनथिखायो आं र' सानसोरां आं जोबोद हेपि सना नों बेखौबा आंखौ नागारनानैसो थांनो नागिरबाय थायो नाथाय आं नोंखौ बेसेबां मोजां मोनो आंसो मिथिगौ आंथ' आंनिफ्राय बांसिन अननाय नों सोरनिफ्राय मोनगोन दे आंल'सो नोंखौ अनो नोंल'सो आंनि जिउनि लोगोरि जागोन आरो गुबुन रावबो नङा आंल' नोंनि आंबो मा होनो थुनथुलि नामा बेखौबो फैया नोंनि जिउआव सना नोंखौ आं मोनगोन मोना जेबो मिथिया नाथाय नों दिनै आंनि माबोरै हगारहरनो दे नोंखौ मिथिगौ नों आंखौ सैयि जालांबाय गुबुननि अननाय मोननायखाय आंखौ बावगारनो हमबाय नाथाय नों मिथिया नामा नोंनि थार मोजां मोननाया आंसो जोंहा सानैजों गोबां रादाय लाखानाय दङ सिगांहायनो सना आं मोजांसिन मोनबावगौमोन जुदि नों गोसो गोरबोजों आंखौ माने एक्सेप्ट खालामब्ला नाथाय जेबो नङा दे आंनि जिउ I love you सानसोरां I really love you जोंखौ रावबो जुदा खालामनो हाखाया बेबि नायदो थुनथुलि नोंनि हौवाया दाना आंजोंसो दङ आरो जेबो हुसबो गैबावासो नों आंनिफ्राय सिनो सानदोंमोन ना हो नाथाय नायना थाङै थुङै सानसोराङा आंजोंसो फैबाय हे सना बेबायदिनो जायो सोरखौबा जुदि नों मोजां मोननानै थौगा होनांगौबाथाय आंखौसो नों थौखा होनानै गुबुनजों सेटिं जानो सानदोंमोन नों आंखौ सिनायखायाखैना सानसोरां सनासो आङो मा जाखो मिजिं नों फैसा लायनो थांनाया माबा मोनसे जाबायना एलिसा खमैबाबो 20,000सोल' मोनबायलै दाथ' बेल'जों थोआना आंनावबोथ' बेसेबां दं 10,000सोल'सो दं खोमा एसे नांदेरबावगोन ना औ थेवबोथ' थोआसैनो नि माथो र' मिजिं आं हजों मादैनाव खबर लाहरनोसै नामा I'm sure मादैया जोंखौ हेल्प खालामखागोनदां मादै जुरिया दाथ' उफायबो गैला सोंहरनायलाय एलिसा ओमफ्राय बोरैथो नानि थुनथुलिया माथो दाबो सफैदिया जानोथाय जायखिजाया ओमफ्राय नै नों दसे थानानै नानिखौ एसे खबर लाबावदो आं मादै जुरिनाव हरग्रोनि जागोन दे सनामोन माखासे डायलग दंबावोमोन आरोना नाथाय होनो हायासै बिराद अखाबो हाना होबाय ओमफ्राय एकदम टाइमाबो सर्ट उफाय गैया थेवबो एसे जाबजुबबाबो बानायसाबबाय लोगोफोर नानि ओमफ्राय नों एसे उनाव फन हरदोंसो दिनै न'आव गासिबो थिगैनो दंना हजों मादै माने आं नोंखौ एसे हराव हरनानै डिस्टार्ब खालामनायनि थाखाय सरि नोंबा आरो न'नि मानसियानो बिदि मानो सरि बिनांगौ जाखो गावनि बिमादैखौनो ओमफ्राय माबा मादै आं जोबोद इमारजेन्सि जानायावसो नोंनो फन हरदो मा जादों नानि एसे हराव नों आंनो फनबो हरदो मा प्रब्लेम जादो ना सोरबा न'आव गासिबो थिग दं माबा मिजिं जावैसोआलाय दङ आंनि खाथियावनो ओमफ्राय मादै जों हस्पिटालावसो दंफैयो मा हस्पिटालाव सोर मा जादों मिजिं जावैसोआसो ना मा बिखुनजोआसो नामा नानि ना नोंसो माबाफोर मादै जोंहा मिजिं माने बिमादैया गोब्राब माने बेबायदिनो हालोद गाज्रि जानानै हस्पिटालाव लाबोनांदों जोंनो फैसानि बिराद अर्जेन्ट जादों मिजिंनि बिमादैया माने अपारेसन खालामनांगौ ना थै जमा जादोंनो खर'आव अपारेसन खालामनांगौ मानसिनि हालोदाबो जोबोद गाज्रि आरो माने बिदिनो बिराद सिरियास जानानै दङ आफा इसोर मारै बिदि जाखो माबा मादै गोग्लैनानैनो एसे बोरैबा दुखुआ एसे बांसिन मोनदों नामानो आरो बिनि सायाव मानसियाबो हालोदा हार्टबो प्रब्लेमनो जे नङा न'खराव आरो मादै बिस्राथ' आरो न'खराव रावबो गिदिरबो गैला ओमफ्राय मादै नोंनाव मोनथ'गोन नामा
गिदिर गथ'आ बिसिनाबो सोरनावबा सोरनावबा बिदि लाना फैबाय 20,000सोल' जाबाय अब्लाथ' नै नोमथेयाबो हजों मायामोनावसो दंहैयो मेहेराबा बिहामजो ओमफ्राय मादै जागोन ना जाया देनाय दानो नांगौमोन आंनियाथ' बिराद आर्जेन्ट नानि जागोन र' आं दानो फाथायहरनो फैसाखौ दे सोरनि एकाउन्टाव हरनो आङो नोंनियाव ना मिजिं जावैसोनियाव आंनियाव हरबाबो जागोन दे मादै दे बिदिब्ला थेंक इउ सो माच मादै दे जायखिया थुनथुलि बिमायाल' मोजां जाग्रोथोंसै आरो अपारेसन खालामनांगौआबो मोजां जाथोंसै नाय नोंसोर नाय जोंनाव माबायदि सिखाव खावनो फैदो बियो नङा मेहेर आं बेयाव नोंखौसो लोगो हमनो होनना फैदोंमोन आं सिखाव खावाखै नोंसिनाव मा बुंलाबायदों नोंलाय बेफोरखौ आयै आं मिथिगौ आबा नै बे गथ'आ जोंनाव सिखावसो खावनो फैदो नङा आं बुंखाबायना दानि आं बेयाव नोंसिनि फैसा लायाखैबा नैबे बेगनिफ्रायनो ओंखारदों फैसा बिनि बेगनिफ्रायनो नायनाय आबा नाय नोंसोर गासिबो नाय आरो आं मिथियानो बे फैसा अबेनिफ्राय फैदो आफा बे फैसाफ्रा नोंनि दोननायफोरथ' नङा मोजाङै नायनाय नुनायावथ' बे आं बे आलमारियाव दोननाय बायदियानो माथो मा होनखो आबौ नोंनि फैसा नङा थुनथुलिया बेबायदि खालामनो हाया मेहेर बोरै बिदि खालामनो हानो बे बेयाव फैगोन होनना बुंखादोंमोन नोंखौ इमारजेन्सि नांगौ बायदि बुंखादोंमोन माथो नंगौ नामा फैबालाय मा बिहामजो फैब्लाबो माला हात मारियो सोर मिन्थिनो हा आयै हाथरखिया बेबायदि माबा सरि थुनथुलिया बेबायदि खालामनो हाया होनबालाय मा जानो आबा बे नुवाखै नुनाय जेबो खोथा गैया आं जेबो मोनथिया बेफोरखौ आयै माबे नों बुंनो हाखो जे थुनथुलिया बिदि खालामदों होननानै ओहो बिदिजोंथ' जानाय नङा पुलिसखौ लेंहरनांगोन आबौ मेहेर आफा जोंहानाव सिखाव खावनायखौ बोरै ओरैनो हगारनो आंखौ बोरै बेबायदि डाइरेक्ट सिखाव हमनो हाखो हा आंखौ नुदों ना मादों बे बेगाव बे फैसाया बोरै फैखो आं जेबो मिथिया जेबोखौनो मिथिया माने जेबोखौनो मिथिया आङो आरो नों आंखौ सिखाव हमनो फैदों बेयाव सिखाव हमनो मेहेर आं जेबो मिथिया नोंनि नोमाया मा बुंगासिनो आं बे फैसाखौ लायाखै नोंसिनिफ्राय खावाखै आङो आयै बोरै डाइरेक्ट बुंनो हाखो नोङो बोरै डाइरेक्ट बुंनो हाखो बेलाय फोरमाना बे मा जाखो बे फैसाया बोरै डाइरेक्ट हमनायजों मा खोथा बेखौथ' जों लेंहराखै नालाय आं बिदि बिसास खालामाहाय बाहेरानि मानसिखौ जोंनाव फैबोला बिसोर बायदियाथ' माब्ला हात मारिनानै मा लांखुमागोन मा मागोन बेखायनो नै ओंखारमारबाय फैसाया नायनाया माया जानला मानला आयै लोगोसो जायो बे आंथ' बेयाव फैदोंमोन नोंखौ लोगो हमनो नोंनिफ्राय माबा मोनसे मदद मोनगोन साननानै नाथाय आं मिथियामोन आं बेयाव फैनानै बेबायदि गुबुननि फाव फान्दायनायाव फासिगोन होननानै माया आं मिथिखागौलै आयै थुनथुलिया बेबायदि नंखाया ना हाथरखि नंखायाना सोर होनबा मा जानो पुलिसखौ खबर हरखाबाय आङो सोर पुलिस लेंहर हाजार जि लेंहरबाबो आं बे खोथाखौ गनायना लानो हाया जे आं नोंसिनाव माबाफोर खावदो लोगोफोर अखायानो अखा नै हागासिनोलाय ओमफ्रायथ' सनामोन दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै दिनैबो अखायानो एसे जारला जालायबाय माने भइस होबाबो अखानि साउन्डआ फैयो दसे थाद'लायबाय दसे भइस होलायबाय थेवबो जाखिनि हाबाय बेखौनो लाबोबाय लोगोफोर आरो बयबो नङाब्लाबो माने खायसेयाथ' नेनानै थाखायो आंनि सनामोना ना बेखायनो एखनबा सानसे लाबोआबाबो गोसोफ्रा बोरैबा गाज्रि मोनलायो आरोना जायखिजाया लोगोफोर बयनिसिमबो लाभ इउ दिनै जों थांथ'नोसैलाय दाथ' लोगो मोनफिनसिगोनलाय नेक्स्ट एपिसडजों बेनिफ्राय जेबो प्रब्लेम जायाबाथ' थाबैनो लाबोगोन आरो नाथाय बोथोरखौबो बुंनो हाया गाबोन मा जागोन दान मा जागोन बेखौबो बुंनो हाया बेखायनो माने जाब्रबथाय जालाबायोलै सनामोन जायखिजाया गोदान एपिसडजों लोगो मोनफिनसिगोनलाय बाय बाय बयनिसिमबो एकदम अखायानो अखा ओमफ्रायथ' बाथोन जानो नासो नागिरहैनोसै आङो अखायावनो आरोना बयनिसिमबो गुड नाइट लोगोफोर ओमफ्राय फुङाव जायफोर बिथांमोना नायो गुड मर्निं बाय बाय लोगोफोर